তিনি হানি দিন একই টাইম যিনি মহারাজ যিনি ত্রিপুরা মঠান আজাই মানি সাল হাই একাইবা ত্রিপুরা মঠাহিনই বদিনি সাগলাই মানি দিন ও সালনতি জুম তিনি যিনি যে লামা তংসাক জুম মানি ওই থানানি অদি বেলাই নাংকক মানি দিন আবা যিনি आसामबारी ब्लक कमिटी बाय लोआ दिजा सिनि टिप्रा मथा फार्स्ट फाउंडेशन दे ओ पानगो फाइमानजन फैगा सिनि नाइन हालहाली आसामबारी को जतनी सिलाई कोप्लाय बोर्ड मानै सिनि अनरेबल एम सिनि गरमगनां सार अनंत देबर्मा ताई बना आम खुलुमुंगिया फारु ताई पाइपिया हामबाय तेरो फाइमानजन फैगा सिनि नागादी सिनि दारा सभानि सभापति बनो आम खुलुमुंगिया फारु लाम सबु ते थाबाय खुबाय आं बनो सभानि जिबाया फारु ताई सिनि उरा ब्लक कमिटिनि प्रेसिडेंट सिनि ताको खकेस ताई फाइमानजन फैगा सिनि उरा सिनि डिस्ट्रिक्ट नि वर्किंग प्रेसिडेंट सिनि ताको दिथि ताई फाइमानजन फैगा सिनि उरा सिनि एडवाइजर ग्रुप नि सिनि दारा सं ते आरि काका सुंग खरकसा का मुंगसारिया ते TWF नि प्रेसिडेंट ते डिस्ट्रिक्ट नि सेक्रेटारि रो ब्लॉक मेंबर चिनी TWF जत्तो नना चिनी स्टेटा चुनाय ताई ब्लॉक नि जत्तो आदम बादम जुक्सन हाउस जे तंनाय रो चिनी स्टेटा तंनाय रो जत्तो नना आ एक संगे खरकसा नाय बेलाय न दुखनाय चिनी एक नय तंखा आबनो जत्तो नना पाइपलाइन हामबाया फारो ताई आनि अंगरा रंग खुलुमुंगिया फारो आनि सिलाय कुसु ते आनि साखलाय रंग चबानि जिबाय तिनि सिनि कायसा इतिहास तंनाय बागै जों मुइतु माखलायलायनाय अ दिन तिनि महाराज सिनि टिप्रा मथा आजाय मानि दिन हिनै आगरतला बुबाग्रानि बिनि नियम मानि थायो अबाहाय दिना जों जत सादुंगा आचुकलायजा महाराजा टिप्रा मथा आजायमानि दिन साकलायमानि दिन अ दिना बेलाय नमैदुंगो ताबु बुखा बिसिंगो आं आसु तुतुइ फानो आं महाराज नगै दङ आबनो चिनि महाराज जे जागा फानो दंथुन बना आं पाइपलाय हामबाय खुलुमुं बना हाजार आं खुलुमाया फारो चिनि बुबाग्रा जेठानि दंफानाव गाहामबो दंथुन बिनि सुखदु सतन दुर थायै जुंते बिनि बुसाबति र गबाय मथां जांनानि थुनि हिनै बना खुलुमुया फारो तिनि दिना महाराज सादुंगो बाजावै जुंबाय बाक्सा आसुक सादुं कुतुमाव ब तिनि टिप्रा मथा निमुं हिनै रिमानि दि अबंगाय जुंबाय सुलाय थेगलायो अब साबनि बागै रोजाबंगो दङ खाथि जात्रिनि बान्था आबो बुबाग्रा दिनकुबा सिनि सिटियागि चिनि 184 जना राजा ख्लाय खामानि अ खाथि जात्न तिनि श्रेष्ठ राजा चिनि महाराज पतुर विक्रम मानिक बाहादुर रुतुबै तिख्लाय दङ अबना जुंबुखाबो मावान सुख्लायनाय आबो तामा उमै तिनि महाराज टिप्रा मथानि मुंगै तिनि चुना अबाहाय गायै तिनि ताबुबो बिनि सरि साखामिया बिनि नखुक फालै जात्त फाना तजाबै